खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर आङो दायो बेंटल बाजाराव थांनो नागिरदों, मैगं गैया नालाय बिनिखायनो दसे मैगं लायनो थांनो नागिरदों। आङो हारसिंसो नालाय लोगोफोर, आं केमेरा खेबनोबो एसे उसुबिदा जागोन, बिनिखायनो जेसेबां हायो एसेबां आं देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै, नायलांबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे। दायो आङो न' मोनफैबाय लोगोफोर, बेलासिबाय बेनिखायनो एसे खोमसि नुबाय नै। आं भिडिअखौ बाजाराव मोजां लानो हायासै लोगोफोर, आं बाजाराव एसे मानसि जेव थाबा आं खेबनोबो लाजियो नालाय, बेनिखायनो आं फैनाय थांनायखौल' आं देखायबाय आरो बेखिनिखौनो आं लोगोफोरजों शेयार खालामनोसै होननानै सानबाय। भिडिअखौ आं एसेयावनो दोनसै लोगो।